नाव दे आंखौ साबसिन नुयोनो हा नै क्रिसमास मोसाग्राफ्रा हनै हाजोआव ओरै नावसाय हाजोआव सोरनावथो मोसादों खेबाखैलै मै खेबदों मोसानायफ्रा एफा बिदि देलायला फैयोनो हनै क्रिसमास मोसाग्राङा इसोरो हाजोआव माबा फुंजोबदों हनै गुफुंनो आंखौ फुंनाय नुदोंनोलै गुफुं इन्सटाग्राम रिल्स बानायग्राया नै बे क्रिसमास मोसाग्राफोर देलायनायखौ नायदों आङो नामा हादोर गोजाथ' आरो